गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय रायजोफोर फिन खेबसे आङो चेनेलाव समायाब्लाबो गुरब्लाब्लानो नुजाफैलायबाय आरोना थ' बर'नि मोखांखौ लानानै बबेयाव समायनो अनला ओंख्रि जाग्रा दाब्ला दुब्ला आरोना मोखांफ्रा दा जियानो हक आङो सुंद'यैनो आपडेट्स लानानै नैबे चेनेलावहाय नुजाफैनाय जालायबाय आरोना थौदो बिदिब्ला आंजों लोगोसे आंनि नैबे चेनेलावहाय बेबायदिनो खुनु मोनसे दस्रा बेबायदि भिडिअसफोर फैनाय नङा लाइफस्टाइल ब्लग फैगोन थ' बेखौनो आङो नोंथांमोननोहाय हानायमानि शेयार खालामलांगोन पलिटिक्सनि सायाव सावराया कुनु राजनितिनि सायाव सावराया कुनु मोनसे बायदिसिना धोरोमखौ लानानै बेबायदिनि सायाव जोङो सावरायनो सानाखै आरोना थ' खालि आंनि नैबे चेनेलावहाय नोंथांमोना मोननो हागोन आंनि लाइफस्टाइल भिडिअ मा खालामो माबायदि थायो आरो माबायदि दिनखौहाय आङो बारहोहरो थ' बेखौनो आङो नोंथांमोननोहाय शेयार खालामगोन आरो थ' जायफ्रा इन्टारेस्ट मोनो नोंथांमोना फल' खालामनो हागोन आरो गोसो गैयैफ्रा ओंखारलाङोब्लानो जाबाय आरोना थौदो बिदिब्ला आंजों लोगोसे नोंथांमोननोहाय आं एसे दिन्थिलांगोन बेबायदिनो आङो मर्निं सिखारनानै फैलायबाय आरोना नै बेबायदिनो खाथियावनो फोथार दङ ओरैबायदि गुवार माने फोथाराहाय दा नै बेबायदि एकदम गोथां जाबोजोब्बाय आरोना थ' दा नै माइफ्रा थरायनोसै एक्सुवेलि थ' माइफ्रा थरायसिगोन आरोना बेबायदि गोथां जाबोजोब्बाय थ' आंनियाबो एसे हासार होनो दङमोनलै आङो हाबनो हायाखै दा ट्राइ खालामगोन साननैसोनि उनावहाय जियानो हक आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै नोंथांमोननो एसे दिन्थिनो लालायबाय नै वाव चक्लेटआ बरिया देरबायलै नै ब्लार जायो दे भिडिअआ नै एसे बारा मोजां नुवा बिदिबाथाय वा नै देरबायानो चक्लेटफ्रा नै देरबोहांगौ आरोना ड्रेगन माबायाव नै बिबाराव बेबायदि माने बिबार जागोन बियो एक्सुवेलि बिराद मुस्रुम थायो नै दानिया फैदो लोगोफोर आङो एसे नोंथांमोननोहाय दिन्थिलांनि फ्रुइट्सआ बेसेबां देरखो थ' मोनसिगोन साननैसोनि उनावनो आरो बिनि उनावहाय आरो नेक्स्ट खनसेबाव थ' थाइबावनो हागौ दै थ' वाव नै फिथाइया एबार माने गाज्रि जायाखै देरदों आरो एसे बिबारबो नै फिसा फिसा थमेगासिनो थ' फ्राय नैबे लाइनाव दङ नै बेबायदिनो फिथाइफ्रा एक्सुवेलि नै फिथाइया बिराद बरिया देरदों दै एबारावहाय आरो नै बिथिं नै हायाव गोलैबायलै नैबे नै थेवबो माने हायाव गोलैदोंबाबो बेयावनो दङ बियो बेखौ एबार हास'नांसिगोन एसे बेखौ हास'नांसिगोन नैबेहाय दङ थाइसे नै जा गिदिर देरबाय बेबो वाव नैबेहाय नै बिबार लाथारनोसै बियो नायदो नै बिबारा बेबो बिबार जाथारनोसै बेहाय मोनसे दालायाव थाइनै दं नैबे थाइसे आरो नैबे थाइसे आरोना ड्रेगन फिथाइ आङो दाखालिनि भिडिअआव नोंथांमोननो एसे दिन्थिदोंमोन नैबेहाय आङो एसे माने बेबायदिनो मैगंफोर खुबैनो माने साफा खालामदोंमोन एक्सुवेलि अखाया हाबाय अखाखौबो नांगौ नाङा होननानै बुंनो हायाना फोथारफ्राव नांगौ थ' जियानो हक आंना साननैसो लेटबाबो जागोन आरो दा नै ड्रेगन फिथाइया बिदिनोसै बिबार फैबावदों एसे बेनि उनावहाय नेक्स्ट खनसे मोनबावगोन बेनिफ्राय आरो गैला आरोना थ' जोबसिगोन बायदि मोनबाय आं रोमोलांजोबदों एबारावबो नै बेयाव बेबायदिनो दङ आं दाखालिनिफ्राय दिन्थिबाय थादों नैबे गोमो जानाया दाबो दङ बे गोमोआ खामानि गैला थ' बिदिनोसै आरो नै बेयो माने दाखालि बावैसो गायनाय एबाराव बेबायदिनो गायबावनो सानदों आरो नै बारायगासिनो ग्रथ लागासिनो फिथाइ नै बेयाव थाइसे थ' नै जौबायानो बेखौ आङो दाखालि बावैल'सो गायथारदोंमोन बारा दिन जायाखै वाव ओइ नैबेयावबो थाइसे दङ नै बेयावबो थाइसे दं नै थाइबाथाय माने बिराद रिदि रिदां थायो ओइ नैबेयाव दङ नै बिथिं दंलाजोबो आरोना नै एकदम माने जामफ्रुफ्रु जाजोबखाबायलै नैबे नै दंफाङाहाय बारायबाय नैबे हराव बारसे बारदोंमोन दे बिबार वाव बिथिं माने साफा फिथाइ दंजोबो नैबेयावबो दं नै थ' रायजोफोर बिदिब्ला आङो गोलाव खालामला भिडिअआ बेसेखिनियानोमोन आङो एसे गार्डेननिनो भिडिअ लानानै फैलायबाय नेक्स्ट टाइम आङो नोंथांमोननो बेबायदिनो भिडिअ होलांबाय थानो सेस्था खालामगोन थ' एबारावहाय माने एसे बिदिनो ड्रेगनखौहाय एसे बारायनो सानदों आरोना गार्डेनखौहाय एसे बांसिनै 1000सो बेबायदिनो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय